गासैबो समावनो नोंनि मुं जागोन। नोंनि गासैबो आगानाव मुलुगा सालाम खालामगोन। जेंनाफोरजों जुजिनो गोहो लाखि। नाय, सानसे समाव समाबो नोंनि गलाम जागोन। समजों जुजिनानै जाय गावनि लामा बानायो, मानसि बेनो जाय गावनि भाग्य सोलायो। मा मिथिगौ गाबोन मा जागोन, बेखौ दासान। मा मिथिगौ गाबोन समानो निजि गावनो सोलायो। मेगनाव दंमोन मोनसे थांखि, गोग्लैदों नेवसिजादों, थेवबो सामलायदों गावखौ। बारहुंखानियाव एसेबांबो गोहो गैयामोन जाय जोंनाय अरखौ खोमोरनो। आं मानो गिनो जिउआव मा जागोन, आं मानो साननो मोजां जागोन ना गाज्रि जागोन। बास सिगांथिं आवगायलांगोन साननानै गावनि थांखि फारसे। मोनगोन थांखि अब्ला मोजां, नङाब्ला रोंगौथि गोदान जागोन। जिउनि लोरबांथिखौ साननानै गावखौनो दा दुसि। बास जायखिजाया थासारियावनो थांना थानो सोलों। मोनगोन गोरलैयै बेनि हास्थायनाय सोरहा दं। अख्रायाथ' बैसो जाय भाग्यआव लिरनायानो गैया। बेयाव ओरैनो मोना सोरबा गावनि थांखि, मोनसे गोहो फोजाखांनांगौ जायो गोसोआव बिनि। आरे हायाव जनानै मानो अख्रां नायदावो, गावनि गांखौ फुवार, बे मुलुगा खालि बिरग्राफोरखौल' नायो। मेंनानै दा जना था थांखिनि ओइ दावबायारि, थांखिखौबो मोनगोन आरो दावबायनायनि मजायाबो फैगोन। थांखांनाय समखौ माब्लाबाबो दा गोसोखां। खाफालनि लिरनायाव मा दं बेखौ दासान। जाय जागोन बेयो जाखागोनानो। गाबोनखौ साननानै दिनैनि खुसिखौ नों दा बरबाद खालाम। गिग्राफोरा जेबो मोना बे जिउआव, जुजिग्राफोरनि सिगाङावथ' बास मुलुगाबो गंग्लायो। गोहो दाजेन गोग्लैनानै ओइ दावबायारि, बे गोग्लैनायानोथ' नोंखौ आवगायनो सोलोंहोयो।